डाइलगबाबो बे एक्स'निबो बारा सैथो खोथा आफेल आंगुरखौ जों बारा जानो हाया दामा बारा दाउ ब्रयलारासो दाम खमसिन र' फंनैसो होननांगोन ना दा माने फिसाइफ्राबो हिनजावखौ रायो हौवाफ्राबो फिसाइखौ रायो दा बेखौनो होबाय थानो होनदों दाखालि ओंखारनाय जोंना डक्टर हंला सर्ट फिल्मावहाय आं मोनसे हिनजावफोरखौ रायनाय डाइलग होदों माने हिनजावा माने बिमा बिफानि न'आव गथ' गथाय फिसा सानैखौ लानानै आलासि जायो आरोखि दा बेखौ लानानैनो रायदों बेखौ नांगौनो गावनि बिमा बिफानाव आलासि जायोबा बिदि सप्तानै गाहाम आलासि जाहैनांगौलै ओजों अमा आदार होनांगौ थास' रुनांगौ मोसौ दं दाउ दं आरो उन्दैफोरनि स्कुलाबो खुलिबाय बे हिनजावजों मा जाबावगोन आइयो मासि लोखि सारा हिनजाव मोनखो आंलाय जाहैबाय आरोखि बिदि होनना रायो हौवाफ्रा रायखायो आरो हिनजावफोरनाथ' आलदाबावसो नै बोरैथो गोदोलांखो साउन्डआलाय जा गोदोनायबाथाय जारला बिदिनो हेल' उन्दैफोरखौ बिफानि लायाबा बिबौ लानोसै एसे टाइम मोनबानो बिफानि लादों बिफानि गासिबो बिफानि लाजोबबायनो बिफानि औ बिफानि लायाबा बिबौ लानांगौ नामा बिदि नङा जोंनियाव बिदिया सलिया थालिया बिदि ना गुबुन देशनिसो बियो आरो जाबसै टाइम गैला अननानै मालाबा फैफिनगोन हेल' इक'जों बेसिम एसे आदा अननानै आखाइखौ बोनबैबो हेल' आखाइखौ फामेन थाइजों मिउजिकजों अननानै बेबो आं लिरनाय मेथाइ आंनो रोजाबदों नोंनि आवाज देहा मोदोमखौ सुग्लायहोयो थासिम खालामो फेरेस्ताफोर थिग्लेबाय नोंनि आवाज देहा मोदोमखौ सुग्लायहोयो थासिम खालामो गोसोखाङो नोंखौ सना सेकेन्ड
않고 소나 세겐세 우리 가다가는 아이마니 야채보다 시오시니 백바이 농아소나 아미는 그 글쓰나야 우리 오케야 와니스 야채보다 시오시니 백바이 농아소나 아미는 그 글쓰나야 글쓰나 สาธุใบหน้านะ